खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन गोबाव जाबायमोन दे फैयिया बिदिनो जाबायमोन सानब्रै सानबासो थ' बाथ्राया जाहैबाय मा फैगौ बे दाननि 16 थारिखआव XNDP-नि माखासे फासिनि माबा साजा फोसावजानो थांगासिनो दङ। थ' बिखौ मैया जोंनिया रिमिनलां बिथाङा रिमिनलां बसुमतारी ना जायखौ बुङो बि रिमिनलां बिथाङा गावनि फेसबुकआव फोसावदों। बेखौ नायनो थाङोब्ला जोबोद दुखुनांथावना। जोंनि दैदेनगिरिफ्रा गोदै गोदै बाथ्रा बुंनायाव बा सोरबा प्रमदानो होन गबिन्दआनो होन रन्जितआनो होन सोरबा बायदि रोखोमानो होन पावाराव फैबाय थाबाय थ' दिनैहाय फासिनि साजाया फोसावजानो थाङोब्ला थारैनो बेसेबां दुखुनांथावना बाथ्रा। एथ'राब खस्थ' खालामजानानैबो खस्थ' खालामनानै नांना फैनानैबो थ' दिनैहाय गावसोरल' उदांनो गावसोरनि नमिनेसन गथायनाय गावसोरनि देरहानाय बेखौ लानानै बिराद गिदिर इसु लागासिनोबो दङ। नाथाय जे गावनि गथ'फ्रा जे सानै साथामसोआ दिनैहाय फासिनि अर्डार जानो थांगासिनो दं बिनि फारसेबोथ' जेबो सानाखै। थ' बिनि देरसिन दुखुनांथावना जेबो गैया। अनलि गाव माबायदिहाय देरहागोन गाव माबायदिहाय पावाराव फैफिनगोन बेखौल' नायदों। सोरबा सावरायग्रा सोरबा फेरेंगा बेल' नङा गबिन्द बसुमतारीयाबो बेखौ मा होननानै बुंगोन। दुखुनांथावना जेबो गैया। थ' आरोबाव मोनसे बाथ्राया जाहैबाय मा इलेक्सननिनो खोथाया बिथां फेरेंगाया बिआर फेरेंगा आफादाव बियो गावनि फिसाजोखौ गावनि न'खरनि मानसिखौ साख्रि होनाया देरसिनबो जादों मुखुबबो जानानैबो थादों आरो होदोंबो। बेखौ आं बुंनाय नङा बिथां डक्टर सांग्रां ब्रह्मआनो मैया मोजाङैनो फोसावदों। मैया मोजाङैनो बाथ्राखौ बुंदों। डक्टर सांग्रां ब्रह्मनिफ्राय जाखिनि बाथ्रा ओंखारनाय बिथाङाबो सानसे समाव UPPLनिनो बिराद मोजाङै नांग्रामोन। सानसे समाव डक्टर सांग्राङाबो दिनैहाय फेरेंगामोन बायदिखौ डायनामिक लिडार होनना फोसावग्रामोन। मैयानि दिनाव मानोथो बियो दिनैहाय फेरेंगानि सायाव उल्था बाथ्रा हाग्रा दानस्राय होनायाबो बिनो दंफांखौ दानस्रां होनायाबो बिनो बा न'खरनि साख्रि होनाय बाथ्रा बुंनाय बेफोरखौ नायोब्ला फेरेंगाया दुनियानि लुथिनोसो बियो थाखा फैसा लुथिनोसो बियो आरो गावनि न'खरखौ नायनो थाखायसो बियो EM जादों होननानै माखासे बाथ्रायाव इनडाइरेक्टलिनो गोजानैनो बुस्रोद हरदों बिथां फेरेंगाखौ। नंमारगौ होनबा दिनैहाय बावखुंग्रि समस्तियावथ' बे देरहाखाया बे रोखाखा। बावखुंग्रि समस्तियावबो मा खालामहैदों बांगालफोरनो मुस्लिमफोरनो हानि पाट्टाखौ होगोन होनानै होनायनि नामावहाय खुगा खुगासो बिबो जेब्ला ओंखारहैदोंमोन अब्लाहाय बिथांमोननिफ्राय फैसा लादों बा बिसिबांबा इदि फैसा लादों गोबां फोसावलायसो गारदों। होमबा थाखा फैसाखौ बियो टयलेट सिङाव थाइसे फैसा गलांब्लाबो बिथाङा टयलेटनिफ्राय खेबनानै बरनग्रासो बियो। होनबा ओरैबायदि कनजुस मानसि बियो बेफोरखौबो माबा खालामासै। होनोब्ला हो थाखा फैसा लाया लाफानो मानिलाय सोरनिबाफ्राय बांगालनि अनगायै दिनै 6 डेल'हाय जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहाय गुबुन हारियानो हानि पाट्टा मोननायनि जेबो माबायानो गैयाबा माबायदिहाय होदों बिसोरलाय। बेफोरबो एसे साननो लगिया जादों। बेफोर गिदिर इसु नङा दे पलिटिक्सआव हायियाबो जायो खिन्थु बिथाङा जे गाव 14 चिरांखौ नागारनानै मोननै बियाबाव थांदों बियो थाबैनो जेननोबो थांगासिनोबो दङ आरो जेनगोन।
निसिमानि रायजोफोरा दिनैहाय मा सानदों सानाखै आं बेखौ बुंनो रोङा। आंनि मोन्दांथियाव आंनि साननायाव दिनैहाय 14 चिराङाव बियो मोनसे सहि होनानैबो लादों होननानै खोनादों आं 5 बोसोरल' थागोन होननानै, जायनि जाहोनाव दिनैहाय बियो 14 चिराङाव बियो टिकेटबो मोनाखै, हगारना होनो गोनां जादों बियो। बेखायनो बैयाव थांलाय बेफोरबायदि जादों। ओंखायनो आं बुंगोन निसिमानि मानसिफ्राबो दिनैहाय नोंथांमोना एसे गोरोन्थि मावना लादों होननानै आं बुंगोन। UPPLनि गोरों मानसिफोर, नैबे निसिमानि दैदेनगिरिफोर, बिथांमोनजों गोबां मानसि ओंखारदों मैया, ओंखारनांगौ, थिगैनो दं, आं बिसिम थिगखौनो होनगोन। नाथायबा 14 चिरांनि मानसिफ्रा दिनै बिनियाव फैनानै आंगायदों आरो खोमाया बरथिक जादों माखासे बाथ्रा, बिनि फेमिलिनि, बिनि बिसिनि बाथ्रा बुंनायनि रावखौ खोनानानै, आरो फेरेंगानि माखासे राव बाथ्राखौ खोनासंनो हायिनि थाखायनो 14 चिरांनि जाखिनि रायजो राजाफोर सहायनो हायाखै। बिनो बे होयोमोनबा जेनगौमोनबो आरो बावहाय। बेखायनो दिनै निसिमायाव खारबोदों। निसिमाया दिनै मा आन्दलनखौ मोनाखै निसिमा बायदियाव। जेब्ला मैया सासे फेसबुक पेजाव हगारदों दै, बिथाङा एसे माखासे फेनानै बाथ्रा बुंनाय, सैथो बाथ्राया गदों दै बिनिफ्राय। बिथाङा PCDR निफ्रायनो दङमोन, PCDR निफ्राय थानानै बिथाङा मा BPF आव फैदों, BPF आव जयनिं जादों। बे बाथ्राया मा बुंदों, बिथाङा बुंबाय मा एबसुनि BLT नि दावराव, NDFB नि दावराव मोनजोबदों, रायजो राजाया मोनदों। जों खामानिखौ मावदों, ब्लड हाग्रायाव खारदों, खामानि मावदों, ब्लड हाग्रायाव खारदों। निसिमानि रायजो राजाल' नङा, गोबां हाजो खाथिनि मानसिफोर, बिथांमोना NDFB नियाव मा सोर खस्थ' मोनाखै। दिनै रनजित बसुमतारिया दिनै निसिमा बायदियावहाय मा खालामहैगोन, मा मावहैगोन, गावनि समस्थियाव जेबोखौनो मावाखैबा होनबा दिनैहाय बेबायदि निसिमा बायदियाव मा मावगोन। निसिमानि UPPLनि जाखिनि गोरों गोराफोर, बिथांमोना गाज्रि मोननो हागौ, आंखौ गाज्रि मोननो हागौ, जेबो लाब गैया मोननानैबो। पलिटिक्सआव जायिया जायो, नाथाय जाय जिनिसा दिनैहाय UPPLनाव गोरों मानसिफोर दङमोन निसिमा बासियावहाय, मा गोरों मानसि गैया। दिनै बै गोरों मानसिया मानो जिरायनानै थादों, ओरैनो थुखोनानै होनानै गुदियाव दानना होग्रासो नामा? दिनै बेफोरखौबो गोरों होननानै बुङा। सोरबा सासेखौ थुखोना होनानै गुदियाव ख्रेब दानना होग्रासो दं होननानै आं बुंगोन। निसिमानि जाखिनि UPPLनि गोरों गोराफोर आरो निसिमानि जाखिनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफोर, बिथांमोनावबो गोरों मानसि दं, आं मानिगौ, मोनथिगौ। आरो सोर माबायदि मानसि गेलेथाव, बिसोरबो गेलेनो हायोमोन, नाथाय थाखा फैसाखौ गिदों। नंगौ, बिथांमोनाबो गोजौ दैखोनानै गुदियाव दाननानै होग्रासो। रनजित बसुमतारिखौ बिदिसो खालामनो थांगासिनो दङ। गोजौ थुखैयै मा खालामगोन, रनजित बसुमतारिनि दंफां गुदियाव दानख्लायनानै जलदब खोख्लैनानै दोनगोन। जादो रनजित बसुमतारि, नों NDFBनि 5 बोसोर खस्थ' खालामनायनि माबाया माहाय थाखो। दिनै नोंथाङानो बुंदोंमोन NDFB न'खराव जायफोर माबा माबि जालांनाय बिसोरनो साख्रि होगोन, बिसोरनोथ' होनो हाखायाखै। रनजित बसुमतारिया बावहाय गेलेहैनानै लाब गैया। थ' बावहाय माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला, आं गोलाव बाथ्रा बुङा दै, आं गोलाव बाथ्रा बुङा, बुंबावनांगौ दङमोन। माखासे एसे डाइभार्ट जाबाय थायो, माखासे आवाज फैयोब्ला गुबुननिफ्राय माबा फैबाय, डाइभार्ट जायो बाथ्राफ्रा, ओंखायनो सिलिंलांबाय थादों माखासे बाथ्राफ्रा। थ' माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला गासैबो रायजो राजानाव माबा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नो सानबाय। जोबथारनायाव बेखौनो बुंगोन, निसिमा बासि रनजित बसुमतारिनो आंनि साननायाव भट होनो नाङा। मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोना गावनि आथिङावनो दानना लानाय जागोन। रनजित बसुमतारिनि जिबनावबो भटखौ हो, बिथांनो मानसि हिसाबै मान सन्मानखौ लाखिनो थाखाय 1500निफ्राय 2000सिमल' भट हो, बिनि बारा होनो नाङा आंनि हिसाबाव। बाद बाखिखौ गुबुननो सोरनो होयो नोंथांमोना, बा 1500सोसिम होनानै बिनि गोजौनि भट होनो नाङा। मान सन्माननि खोथा। सासे EMआ गावनि बियाबखौ नागारना मोननै बियाबाव गेलेदों बियो, मोननै बियाबाव गेलेदों, मोननै जायगायाव गेलेनानै बे मोनसेयावथ' टटेलि जेनखागोन बियो। आंनि केलकुलेसनावहाय, आंनि हिसाबाव, आङो माने थौले मेलेमजों साननाय, सिन्था धारा खालामनाय,
जुदि देरहायोब्लाथ' बे जिबनावबो देरहाया बे आं देरहानायनि खोथायानो फैया बे निसिमायावथ' मोननै आफाद दङ बावहाय पलिटिकेल राजखान्थि मोननै नङा मोनथाम दङ कंग्रेस थाहैबाय कंग्रेसाबो दिनै बोगोन बर'नि भटखौ माखासे आरो एपिबिआबो बोखागोन 100% एपिबिआबो दिनैहाय बावहाय बिसिबां दुखु खस्थ' खालामनाय जाय केन्डिडेट एपिबिनिफ्राय जाय केन्डिडेटआ ओंखारनाय बे ओनसोलाव थानानै थांनाय दुनियानि जाथायफोरखौ मोनलांजोबनाय दुनियानि खामानिफोरखौ आफादाव थानाय समाव जाय केन्डिडेट एपिबिनि बिथाङाबो गोबां दुखु खस्थ' लाबोनाय बे हिसाबै बिथाङाबो बोखागोन आरो बिपिएफ दंबावोसो गोख्रोंनो बिथाङाबो बै समनिफ्रायनो एमसिएलए जाबोयै बिथाङाबो सानसे समाव एनडिएफबिनि मुङाव जाय एमसिएलए दङमोन जेम्स बसुमतारी बिथाङाबो एनडिएफबिनि दावहायाव बिथाङाबो दुखु खस्थ' मोनबोनाय आरो फरायसा आफादाव थाबोनानैनो बिथाङाबो पार्टियाव जइन बिपिएफनिफ्राय देरहाबोबाय थानाय मानसि दिनै बिबोथ' फिल्ड दङ बिथाङाबोथ' मानसि दङ बिथाङाबोथ' गोबां मानसि दङ बिबो बोगोन होनबा दिनै रनजित बसुमतारीया जिर' रनजित बसुमतारीया दिनैहाय निसिमा बायदियाव खय बोसोर थानो मोन्दों आफादाव थानाय समाव बिनि खोथाखौथ' बाद दो खय बोसोर मा बुंदों बे जायगाया बबे जायगाजों मा मोनहैयो बिनि लकेसनफोरखौनो मोनथिया बहाबा थाइगिर दन्दरनो बहाबा माबा माबि बागमारानो बेफोरबायदि बिजाबखौथ' बे मोनथियानो रनजित बसुमतारीमोन बायदिया होनबा बिसोरबायदिनो मानसिनो निसिमा बासिया भट होनानै मा लाब जागोन जुदि निसिमानिया जुदि थारैनो बेखौ देरहाहोमारोब्ला बिराद गिदिर गोरोन्थि जागोन सोरबा इउपिपिएलनि लिडार गोरों गोरा बै थुखोनानै होग्राफोरनि थाखाय लाब जानो हागौ नाथाय बावहाय गैयि मानसिफोरा जेबो लाब जाया ओंखायनो आं निसिमानि रायजो राजाखौ आं खावलायगोन भट होनायखौ नोंथांमोननि सिन्ताधाराजों भटखौ हो ओरैनो आंनिब्ला सिन्तायाव माब्लाबाबो फेरेंगाखौ दा लाबोखा बिनि अनगायै मोनथाम राजखान्थि दं कंग्रेस थाबाय मोनसे एपिबि थाबाय मोनसे आरो बिपिएफ मोनसे थाबाय बे मोनथामनि गेजेरावहाय नोंथांमोना सायख'नानै सोरनो होनो गोसो नोंथांमोना होनो हागोन आं बेखौल' बुंगोन खिन्थु फेरेंगानोब्ला जों रोखायै नुहुरखानाय आरो मोनथिखानाय अनलि थगायनोल' गोरों बियो अनलि थगायनायजोंनो फोजोबस्रांलांदों एनडिएफबिनि गावजों थाफाग्रा आगदा आगसि थाफाग्रा बिथाङा फरेस्टआव एप्लाइ खालामदोंमोन जबखौ नाथाय बिनि न'खरनि मानसि बा बिनि न'खरनि मानसियाथ' बाद दोन फेमिलि आदैनि फिसाज्ला आयंनि फिसाज्ला बिनि लिस्टआनो फैयाखै बरंस गावनियाबो फैबावासै अखानायैनो बलेर' गंसे गिदिंनो थाखाय हरनानै दोननाय बेखौबो रनजित बसुमतारीनो ज्राव हैफिनदों बे अबस्था जादों रनजित बसुमतारीजों दाखालि जाखिनि खोनानो मोननाय फैसा होनानैसो बिथाङा लानानै थांदों हाजिरा होनानै बेफोरबायदि खोनादों थ' ओंखायनो रायजो राजाखौ आं जोबथारनो बेखौनो मोनसे खावलायबावगोन रनजित बसुमतारीनो भट दाहो नङाब्ला निसिमा बासिया गावनि आथिङाव दाननानै लानायफोर बायदि जागोन थ' लोगोफोर गोलाव खोथा बुंबाय गोलाव बाथ्रा बुंबाय गोरोन्थि जादोंब्ला खमाहा बा निमाहा बिनानै बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि